बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला उगुरियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला गोबाव समनिफ्रायनो लुबोबाय थानाय गुड शेपार्ड सिस्टार कन्वेन्ट बियो दिनैहाय अपेनिं खालामजानाय जाहैबाय। ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांदों आं नोंथांमोननो हानायखिनिखौ भिडिअनि गेजेरजों एक्सप्ल'र खालामनानै देखायनो सानदों। ओमफ्राय बेजों लोगोसे बे ओनसोलनि थागिबि आदा जस बिथांनिफ्राय आं मिथिना लागोन बे सिस्टार कन्वेन्ट बेखौ माबायदिहाय लुफुंजानाय जाखो एबा बेयाव मा मा फेसिलिटि दं एबा बेखौ मानि थाखाय लुफुंखो बेखौहाय गुवारै मिथिहोनो थाखाय दानिफ्राय मिथिना लागोन। स' लोगोफोर जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन, अब्लानो बिनि सोमोन्दै गुवारै मिथिलांजोबगोन, अब्ला नायलांनो हागोन। बयनिख्रुइ सिगां रायजो राजानि जानानै खुलुमबाय। दिनै 24 तारिख एप्रिलनि 2024 जोंहा मोनसे हिस्ट'रिक एबा जारिमिनारि दिन। बे जायगाया गोदोसोनाय जायगामोन। दा बे जायगायाव जेबो फेसिलिटिस गैया, जेरैजोंबो दैमोन। पाटाबारि उगुरि नांगलबाङा होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव आसामाव सेकेन्ड माजुलि होनब्लाबो जोंहा खुथि गैया। दा बेयाव जोङो ना मोनसे मोजां लामा, ना मोनसे मोजां अनुस्थान, जोङो बेखौ बयबो मिथिखायो। दा जोंनि गेजेराव गुड शेपार्ड होननाय गाहाम लावखार होननाय काथलिक डिनोमिनेसननिफ्राय सिस्टारफोर जोंनि गेजेराव खामानि मावनो फैबाय। बिथांमोनखौ जों बरायबाय। दिनै बिथांमोना बे बिल्डिंखौ लुनानै बेहायनो थानानै जोंनि बे हालामनि जोंनि बे गोदोसोनाय जायगाखौ बिथांमोना बोखांनो थाखाय फैबाय। बेखौ जोङो नाजावदों आरो बिथांमोना दिनै मुखुलि खालामबाय। बेवहाय गथ' गथायफोर थानानै हस्टेलाव थानानै स्कुलाव थांगोन आरो गोबां फेसिलिटिस लाबोनो नागिरदों सिस्टारा। ओरैनो कम्पिउटारनि, स्टिचिंनि बिभिन्न मोनसे जे आगजुफोरखौ खालामनानै संसाराव थांना थानो हायो आइजोफ्रा, बेखौबो बिथांमोना इनभेस्ट खालामनो नागिरदों बे एलेकायाव। जोङो बेखौ खोनानानै खुसि जादों। मानाव गेदेर बिशप जोंनि गेजेराव फैनानै बेखौ दिनै बिशप पुलुपुलल बङाइगाव डायसिसनि जोंनि गेजेराव फैनानै अपेनिं खालामनानै होफैबाय। जोंनि फादार दामियान बेंटल पारिसनि पारिस प्रिस्टजों लोगोसे आरो बिथांमोननि गुड शेपार्डनि प्रभिन्सियेलजों लोगोसे। दा बेखायनो जोङो रोजा रोजा साबायखर बावो आरो रायजो राजाफ्रा खुसिजोंनो दिनैनि बे खुंफुंनायखौ रायजो राजाफ्रा पाटाबारि उगुरि जानानैहाय बेसेबां काथलिकफोर दङ बिसोरो ज' जानानैहाय एबा जोङो ज' जानानै दिनैनि मेलखौ खुंफुंनानै होनाय जादों। ओरैनो बे बिल्डिंफ्रा गंबेसेसो लुजानाय जाखो जेनेबा? बे बिल्डिंआ दा गंनै जाना दङ। बे कन्वेन्ट बै माने सिस्टारफोर थागोन मोनसे आरो मोनसे नैबे गथ'फोर थागोन। बेवहाय बिसोरो एडजास्ट खालामना दङ। ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार लोब लोब फैनानै बेबायदिनो जानाय लोंनायनि बेबस्थाफोरबो खालामनायखौ नुनो मोनदों। जानाय लोंनाय जोङो बेबस्था खालामदों। बेयो जोंनि गावनि गोसो खुसिजों अनुदान होनाय। बेयाव सोरबा फादार बा सोरबा सिस्टार एबा सोरबा लिडारफ्रा फैनानैहाय बेवहाय जोंखौ बेखौ इदि खालाम बेखौ इदि खालाम होनाखै। नाथाय रंजानायजों बे गोदोसोनाय जायगाया बेबायदि अनुस्थानखौ मोननानै जोंनि थाखायनोखा होननानै बे पाटाबारि उगुरि 19टा मण्डली दङ। बे 19टा मण्डलीया बयबो दानखौ होनानै दिनैनि बे मेलखौहाय जोङो खुंनाय जादों। गैयालाबो 3000सो मानसि जादों। जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों बे बिसेस जोंनि हालामनि गोजान गोजानाव दोनैयाबालानो जोंनि गेजेराव जेन दोनफैयो। बे सिंग्रिफ्रा बे कन्वेन्टआव थानानै जा फेसिलिटिसखौ मोननांगौ स्कुलाव हाबनो थाखाय गासैखौबो मोनजोबगोन। दा डनबस्क स्कुल दङ उगुरियाव, मोर देन 200+। दा क्लास 7सिम जानानै दङ। फादारा बुंबाय खालमासिनिफ्राय 8, 9, 10 बेखौ बारायलांबाय थासिगोन आप टु 12। बियो जोंनियावहाय जानायनि सम्भब दंसै। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि जेसेबां जोंनि हालामनि स्पेसियेलि बे ओनसोलनि गोजानावहाय दोनैयाबालानो खम खरसायबो जागोन। बेनिखायनो आं खावलायबाय जाहाथे नोंथांमोना बे स्कुलाव दोनफैयो। आलासि बरायग्रा नोंसिनोमोन दा? आं मोनाखिसै, नोंसिनिखौ गैया। माथो उफायबाव मानसिजों खेमालालाय। आलासि बरायखांजोब्बाय, आं लोगोआनो मोनासै। बेनो आरो रायजो राजा नोंथांमोन बिल्डिं गोदान सिस्टार गोदान बिल्डिं सिस्टार कन्वेन्ट
बेनिखायनो दिनैहाय जोङो बे सिस्टारफोर थाग्रा न' आरो बेजों लोगोसे हिन्जावसा गथ'फोर थाग्रा न'खौहाय जोङो बिसोरनि आफाजों फोथारनायजों लोगोसे बेखेवगोन आरो बेखायनो दिनैनि बे हाबाफारिखौहाय आङो मावफुंलाङो जोंनि अनजालु राइट रेभारेन्ड बिशप थमास बरदলৈ बिथांखौ आं गुरैयै खावलायथियो। बिफार बिशा गोथार जिनि मुङै इसोर गासै गोथारथायनि गिबि गुदिया आखाइ खबना दोननानै खिथा हानानै बेखेवनाय जाबाय आरो सिस्टार कन्भेन्ट। जोङो बे समाव गोथार दैनि मेथाइ खननाय जागोन।